जों नायमानखा इको सिनि लगिसं अरो जे ताक त्रिपुराव थानाय रंनो टेप दङ yang रगो टेप दङ जों जतनो अरबो पास मानै टिकेट मानै फाजाक yang रगो दङ बेबावनो गिलामा हायके जों सिनो जगा जे कानाय बेबावनो किसा लेंलायजाक ते जतनो टायर रंजाक सो आमन बागै सुंबेबाक न ते कायसा जागारगो जों नुगिमान होते बरक दङ अमो जतनो त्रिपुरानि मामां न মানে ঘুমাই বাটায় mongkai yang tekaksa daba hasing sing kubangma sini dolog no tongo mojotun Tripurani norong naimano sini tren saroka tabuk odi 11ta ojrawo tren saroka jono kaisa form dikha namno feel khaika but haipun sini aram pun medical inglia ट्रेन स्टेशनो जों फायगा प्राय 9टा 10टाव सफायगा स्टेशनो 10टाव सफायमान यागुलो जोंनो टिकेट दिखा बाट जोंनो खुलुम कसारा दं आमसुक सिमनो चेकआप खायगा आमुन यागुलो जोंनो कोनो सैनिटाइज स्टक कै कोनो अबहाय र खालिया आइपनो जरवा फार्स्ट हाबांनो बिलाइखने हामबाय मारो जों लकडाउन 1 लकडाउन 2 लकडाउन 3 लकडाउन 4 जरा जों जाजा दंमोन इन चेन्नाइ ताउ चिन बर गोबां मनो हाइमिया दंखो बेसिबा किनि देबरमार चिन बिब्रासार गोबां मनो हाइमिया दंखो आमुरं बागै बो बेबस्था खायनान बागै गयो दिनि अ जराव जों चेन्नाइनि होते दाबुनो जों दिनि ट्रेन सारगो जों दाउ प्राय 11टा अबहाय बाय दङ दाबुनो ट्रेन सारगो दै बेलाय हामबाय मारिओ दिनि जारा जे अ जागाव सामुं खाय दंनाय रनो जे जोंनो अ जे चेन्नाइनि बरनो लांनान बागै जे हेल्थ सेन्टर बर गोबां मनो प्रब्लेम बर गोबां मनो कल खायजाके सिंजागो बर टेनसन बंगो कास गोबां मा कल रनो रिसीव खाय जोंनो उत्तरी दंमोन मेंटेन खाय दंमोन बागै हामबाय मारि बरनो जरा 6 जरावो इनफरमेशन दिमन बागै अबा हायके अ जरावो देबो हामबाय मारि जे टीम जे अ चेन्नाइनि होते त्रिपुरा लांनान बागै टीम्स नाममानि बरनो हामबाय मारि बरक दिनि जोंनो बेबागनो अबा हायके जरा काहाम दुय जोंनो लांखा अन बागै बिलाइ के हामबाय मारि त्रिपुरा सरकार न एन चिनि ब्रह्मनाम बिप्लब देव दै महाराष्ट्र न स्पेशली महाराष्ट्र दै बिप्लब देव बरनो अ जराव बिलाइ के हामबाय मारि हामबाय